खुलुमबाय लोगो नोंथांमोन आं दिनै मोनसे भिडिअ माने शेयार खालामनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय आंनि फिसाजो मृणालिनि सिगांनि आरो उन्दै समनि बेखौ आं दासो आपल'ड खालामनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय जेलाना मृणालिया माबा 6 मास जादोंमोन ना हेलासो बेखौ ओंखाम दौदोंमोन। सिगाङावथ' जेबो दौनाय जायाखैमोन, आहारनि अनगायै जेबो मेथाइ सेथाइ दौनाय जायाखैमोन। दैखौ दौदोंमोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय जेबो बाद बाखि दौनाय जायाखैमोन आरो गाइखेरफोरबो दौनाय जाखायाखैमोन। खालि बिमानि आहारजों दैजोंल' दौनाय जादोंमोन आरो बिनि ओमफ्राय जेलानाखि बियो जिरायनो रोङो एला 6 मास जाबायमोन नालाय मानबायहां जाबायमोन। बे समावसो आङो मृणालिखौ ओंखाम दौदोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो फिसा मोनसे धर्म खालामदोंमोन नालाय ओंखाम दौनायनि, ओमफ्राय बिनि भिडिअ दंमोन आंनाव। ओमफ्राय दा बे भिडिअखौनो आं दिनैसो आपल'ड खालामनो नागिरदों आरो दा लोगो नोंथांमोनहा नायलांदो फिसाजो मृणालिनि ओंखाम दौनाय माबाखौ धर्मखौ माबायदि जायो। जुदि नोंथांमोनहा आंनि फिसाजोनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। नायदो बिदिबा। Kaki. Nah, ini. Mami. Ulang naik. Ya, ulang naik. Tanggung. Sangat dia. Ini. Mami. Nuôi đây. Oh. Sao hơn nào?
Coba, coba ya. Ini yang mana?